बिफानि मुङानो जाबाय नगेन्द्र दैमारि। नोंसोरनि साफ्रोमबोनि नामखौ साफा साफा लाजोबगोन आङो, साफा साफा फट' आलायजोबगोन आङो बे ससियेल मिडियायाव। पलिटिशियानफोरबो दङ सानैसो। बिमानि मुङानो जाबाय सफला दैमारि, बिसाज्लानि मुङानो जाबाय दिदोमसा दैमारि। नोंस्राबो न'खर परियाल दङ, गथ' गथायफोर दङ। नोंसोरमोननि न'खराव खैफोद आफोद फैया नामा? सावनांगोन खिन्थु। आं दिनै मोनसे न'खरनि भिडिअ' लानानै फैदों, जाय न'खरा ओरैबायदि दुखुआव दङ दायो, माने जोबोर दुखुनांथावना माने जाथाय जानानै दङ बिथांमोननि न'खरा। बेनिखायनो आं खावलायदों जायफोरा बे भिडिअ'खौ नुगोन बा नायगोन, बे भिडिअ'खौ जेसाङै शेयार खालामगोन, जाहाथे बिथांमोननि न'खरा, बै न'खरा जाहाथे एसेब्लाबो हेफाजाब मोनो। आरो कारना मानि थाखाय बेसेबां दुखु जानानै दङ बिथांमोननि न'खरा, बेखौ आं फोरमायनो थांगासिनो दङ। जाहाथे जायफोर मानसिफोरा बिथांमोननि न'खरखौ, बे न'खरखौ एसेबां दुखुआव खोख्लैदों, बिसोरो जाहाथे नुहैयो। बेनि थाखायनो आं खावलायदों बयखौबो जायफोरा बे भिडिअ'खौ नायगोन, माने शेयार खालाम, जेसां हायो शेयार खालाम, जाहाथे बैसोर मानसिफ्रा नुहैयो। बिफानि मुङानो जाबाय नगेन्द्र दैमारि, बिमानि मुङानो जाबाय सफला दैमारि आरो बिसाज्लानि मुङानो जाबाय दिदोमसा दैमारि। बे दिदोमसा दैमारि ब्रादारनि गामिया जाबाय निज पाताला, पस्ट अफिसा जाबाय पश्चिम पाताला नं 1 उत्तर डिमाकुसि, डिस्ट्रिक्ट उदालगुरियानो। सासेल' बिसाज्ला दङ दे बिस्रा। बिसाज्लाया 23 इयार्स जाबाय, माने 23 बोसोर जाबाय। आरो बे बिसाज्लाया, बे सासेल' बिसाज्लाया दायो केन्सार जानानै दङ, ब्लाड केन्सार जानानै दङ, एफा उन्दै सेंग्राया। आरो बिफायाबो हाई प्रेसार जानानै दङ। इसोरनि अननायाव हाई प्रेसार जाब्लाबो माने स्ट्रक जायासै, गोलैनानै थानो गोनां जायाखै। नाथाय बिफाया ओरैबायदि सिन्तायाव दङ। दिदोमसा दैमारि, बेनि बिफानिफ्राय गोबां मानसिफोरा फैसा लानानै दङ। पलिटिशियानफोरबो दङ सानैसो, थिकादारफोर दङ सानैसो, सरकारि साकरि मावग्रा, मास्टार साकरि मावग्राफोर सानैसो दङ, आरो सानैसो बिदिनो साधारन मानसिफोर दङ। दिदोमसा दैमारि बिनि बिफानिफ्राय गोबां फैसा लानानै दङ, 10 लाखनिबो बारा लानानै दङ। नगेन्द्र दैमारिनि बिसाज्ला दिदोमसा दैमारिया ब्लाड केन्सार जानानै दङ। दा बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बिराद फैसा नांगौ जादों। नाथाय बिसोर जायफोरा लादोंना, बिसोरो बिब्लाबो होआ, बिब्लाबो होआ, होगोन होननानै थगायबाय थायो। बेनि कारनावनो बिफाया, नगेन्द्र दैमारिया ब्लाड प्रेसार, सिन्ता, डिप्रेसन, ओरैबायदि दुखुआव गोलैनानै दं बिथांमोननि न'खरा। बिसाज्लाया बिथिं ब्लाड केन्सार जानानै दङ, CMCHआव भेलराव ट्रिटमेन्ट लागासिनो दङ ब्लाड केन्सारनि। ओरैबायदि फैसा नांगौ जानानै दङ। नाथाय बे मोननो गोनां फैसाफोरखौनो जायफोरा लादोंना, होआखै, माने बिब्लाबो होआखै। एसेबां दुखुनि समावबो होआखै। नांगौ समाव एसेबां मोजां बुंनानै लाबाय, दा खैफोदाव गोलैनानै दङ, ब्लाड केन्सार जानानै दङ बिसाज्लाया। बेखौ नायफिननो थाखाय फैसाखौ बिफिनोब्ला होआ, हरगोन होनना बुङो थगायो, हरगोन होननानै बुङो थगायो। एसेबां गाज्रि गोसोनि जानो नाङाथ'। जायफोरा लादों, नोंस्राबो न'खर दङ, नोंस्राबो फिसाला फिसाजोफोर दङ। नोंसोरनि न'खराव गिदिर खैफोद फैया होननानै सानदों नामा? मालायखौ अयनाय खालामनानै, लानानै बिदि फैसाखौ होफिननो रोङाखै? एसेबो लाजिनाय फैयाखै ना? ओरैनो जानो लुगैबाय नामा बे एसेबांबो बुरजा फैसाखौ? 10 लाखनिबो बारा फैसा ओरैनो फैदोंमोन बे फैसाया। दा एसेबां दुखुआव दङ दायो, बिसाज्लाखौ नायनो थाखाय, ब्लाड केन्सार जानाय बिसाज्लाखौ नायनो थाखाय, ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय फैसानि एसेबां अभाब, आंखाल जानानै दङ। माहा मोनगोन माहा मोना। ओरैनोथ' बियाखैना फैसाखौ, गावनि मोननांगौखौसो बिदों, गावनि फैसाखौसो बिदों। एसेथ' बुजिनो नांगौ ना, फैसाखौ लानानै होनोबो रोंफिननो नांगौ। बिथांमोननि न'खरा एसेबां दुखुआव दङ दायो। बिफाया सानैनो ओरैबायदि माने अबस्था गाज्रि, न'खराव ओरैबायदि दुखु दायो। गावनि फैसा मोननांगौखौबो मोनाखै, बिब्लाबो हरा। एसेथ' लाजिनो नांगौ। बे पलिटिशियानफोराबो दङ, पलिटिशियानफोरबो दङ, पलिटिक्सनि मानसिबो दङ, सरकारि मास्टार मावनायफोर दङ, कन्ट्रेक्टरफोर दङ। नोंसोर लानानै मानोथो फैसाखौ बिब्लाबो होआखै? नांगौ जानाय समावलाय लाजियाखै एसेबो? जुदि फैसाखौ होयाब्ला, जुदि आं सेकेन्ड टाइम जुदि भिडिअ बानायफिननांगौब्ला, बिसोर मानसिफोरनि साफा फट', बिसोरनि मुं लाजोबगोन आङो, खोन्थाजोबना होगोन आं भिडिअनि गेजेरजों। बिसोरनि मुं, बिसोरनि फट', बिसोरनि एड्रेस हगारजोबना होगोन आं ससियेल मिडियायाव। एसेबां दुखुआव दङ बिसोरनि न'खरा। फैसाखौ लादों होफिननो रोंनांगौ ना। मानोथो थगायबाय थादों? सावनांगोन बुंखादों आङो, सावनांगोन। बिदि अयनाय खालामनो नाङा। थगायनानै जानो सानदों नामा?
नोंस्राबो न'खर परियाल दङ गथ' गथायफोर दङ नोंसोरमोननि न'खराव खैफोद आफोद फैया नामा सावनांगोन खिन्थु सिदा खरा बुंखादों आङो जुदि मोजाङैनो फैसाखौ हैफिनाब्ला नोंसोरनि साफ्रोमबोनि नामखौ साफा साफा लाजोबगोन आङो साफा फट' आलायजोबगोन आङो बे ससियेल मिडियायाव एड्रेसफोरखौ मुंफोरखौ होजोबगोन आङो गासिखौबो बबे जायगानि मा नाम सोर पलिटिशियान बियो सोर कन्ट्रेक्टर बियो सोर मास्टार बियो सरकारि मास्टार बियो सोर बियो गासिखौबो होजोबगोन आं साफा बेनिखायनो आं खावलायदों जायफोरा बे भिडिअखौ नायदों एसेबां हायो शेयार खालाम जाहाथे बिसोरो नुहैयो लाजि रोङैफोरा लानानै एसेबां दुखुआव गोलैना थानाय न'खरखौ नायफिननो रोङाखै बिसोरो होफिननो रोङाखै फैसाखौ लासिं